हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेटनिनो बावथारला सानब्रै सानबाल'थारसै दा बेयाव नोंथांमोननो आरोबाव प्रेक्टिस लाबोनाय जादों एबा मक टेस्टबो बुंनो हानांगोन जाय बाहाय माखासे गोदान मोनगोन आरो माखासेखौ जोङो जायफोरा सिलेबास मोनखांनाय बिनि सायावनो मोनसे मोननै सोदेरनाय जागोन गोसोखांहोफिननाय हिसाबै आरो माखासेया दिनैसिम मोनसेबो क्लासाव मख'यै गोदानथार मोननाय जागोन जायफोर फैथाव दा गोबाव खालामाजासे नायदो अब्ला नोंथांमोना नुनो मोनसिगोन बेयावहाय नाय बर' रावआव गोरलै बाथ्रानि दाथाया जादों होनदों बाथ्रानि दाथाया जोंना जेनेरेलि मा जायो होनदों इंलिसाव जेरैजाय साबजेक्ट भार्ब अबजेक्ट बेबायदि जायो नाथाय जोंनिया बर'आव माबायदि जायो होनदों नायदो मावग्रा मावजाग्रा मावफाग्रा मावजाग्रा थाइलालि मावग्रा मावजाग्रा थाइजा मावजाग्रा मावग्रा मावफाग्रा थाइजा अबे मोनसे जागोन होनदों बेनि राइट एन्सार नागिरनांगोन नोंथांमोनहा राइट एन्सारा जाहैबाय जोंना नैबे ग नाम्बारा मावग्रा मावजाग्रा आरो थाइजा माने साबजेक्ट अबजेक्ट ओमफ्राय भार्बा उनावसो थायो जोंनिया थाइजाया नाथाय इंराजिना गेजेरावनो थायो थाइजाया दा जोंना बर'ना लास्टावसो थायो अबजेक्टआसो गेजेराव थायो जोंना सेकेन्डआव दा बे मावग्रा मावजाग्रा आरो थाइजा इन जेनेरेल होनदों गोरलै बाथ्रायाव नाथाय बेनिनो जोंना मालाबा एक्सक्लेमेसन मालाबा कुइसननि माने इन्टारगेटिभनि मालाबा नेगेटिभनि बे बाथ्रा लानानै सोलाय सोल' जागोन नाथाय इन जेनेरेल गोरलै बाथ्रायाव होनदों सिम्पोल सेन्टेन्सआव बिदि जायो होनदों दाना नायदो आरो नाथाय बेनिखायनो मानोना बेबायदि दाजाब महरथि आरो नङाबा दानख' महरथि होनदों नाथायानो दानख' महरथिखौ नाथायखौ दानख' महरथि लायो बेनिफ्राय आरो मानोना बेफोरो दाजाब महरथि बेनिफ्राय बेफोर महरथिफोरखौ गाहायनि बबे बाथ्रायाव बाहायो होनदों गोरलै बाथ्राजों बाहायो गलाय बाथ्राजों बाहायो जथाय एबा बांबा बाथ्राजों बाहायो ना गोजौनि मोनसेबो नङा होनदों दा जोंना बेयो मामोन आरो नाथाय मानोना बेफोर दाजाब महरथि थायोबाथाय सिम्पोल सेन्टेन्सआनो मोननै थायो होनदों एबा मोननै मोनथाम थायो बेबायदि सिम्पोल सेन्टेन्स मोननै मोनथाम थाबासो आरो नाथाय कमा बेफोरखौ बाहायलांगोन आरो बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो बांबा एबा जथाय बाथ्रायाव बाहायनाय जायो कम्पाउन्ड सेन्टेन्सआव अपसन ग बबे मोनसे हांखोआ बर' रावखौ बयनिबो आलादा खालामदों होनदों जोंना बर'नि मोनसे एलफाबेट दङ हांखो दङ जोङो रिंसारथि होनबाबो बुंनांगोन दा बर' रावआव मोनसे रिंसारथि दङ रायज्लायनायाव जोङो जायखौ बाहायनो हायो गुबुनफोरा जेखौ बोनो हाया इन जेनेरेलि जों माबायाव सिस्टार लेंगुवेजफोराव दङ बर'नि बर' गार' राभा बेफोराव दङ नाथाय बर'आवबो बर'नि खाथियाव थानाय नन टिबेट' बार्मान बेफोराव गैया दा बे मोनसे डिफारेन्ट हांखो होनदों जायखौ सुर बोनो हाया दस्रा हारिफोरा जेरैजाय बोनो हाया बे रिंसारथि एबा हांखोआ बयनिख्रुइबो आलादा होनदों स्पेसियेल आरोखि बे जोबोद स्पेसियेल दा बेखौ सोंनो हागौ होमब्ला अपसन ग'आव दङ 4 नाम्बार ए डिसक्रिप्टिभ एनालाइसिस अफ द बर' लेंगुवेज 1977 आव पाब्लिश जानाय बे बिजाबखौ सोर लिरा होनदों मानोना रावखान्थिनि सायाव जोंहा बेबायदि कुइसन डाइरेक्ट टारगेट खालामना सोङोबा हानाय नङा मानो होनबा बुजिनायनि खोथा नङा बेफोरो सोंनाया मखास्थ' लाथारनांगौसो बेबायदि बिजाबनि नामफोरा रेभारेन्ड सिडनी एन्डेल ना E.A. गाइड साहेब ना मधुराम बर' ना डक्टर प्रमद चन्द्र भट्टाचार्य बे मोनसे सोर सासे मानोना रावखान्थिखौ गिबिसिन डिसक्रिप्टिभ हिसाबै बर' रावखान्थिखौ बिजिरनानै होनाया बे गांसे बिजाब होनदों फार्स्ट माखासेया बिजिरदोंबाबो नाथाय एथ'ग्राब डिसक्रिप्टिभ जायाखै होनदों हथात माने मर्फल'जि फन'ल'जि फनेटिक्स बेफोरबायदि सेन्टेक्स बेफोरखौ थख' बेखेवनानै होनाया गैयामोन होनदों दा बेखौ डक्टर प्रमद चन्द्र भट्टाचार्य बिथाङा लिरदों होनदों ओंखायनो बियो अपसन डि डक्टर प्रमद चन्द्र भट्टाचार्य ए डिसक्रिप्टिभ एनालाइसिस अफ द बर' लेंगुवेज नेक्स्ट ए सर्ट ग्रामार अफ द बर' लेंगुवेजखौ सोर लिरदों होनदों बेबो मोनसे फार्स्ट बर'निफ्राय बेखेवनाय बिजाब जेनेबा रावखान्थिनि सायाव मोजाङै लिरनानै गालांनाय जायो बेयो सोर होनदों नायदो महिनी महन ब्रह्म दङ मधुराम बर' दङ हलबार्स रुथ दङ बेनिफ्राय डक्टर D.N. भाट दङ दा बे ए सर्ट ग्रामार अफ द बर' लेंगुवेज नाया हलबार्स रुथ दङ दा बेखौ लानांगोन आरो बेनिफ्राय बेबायदिनो जोंना फार्स्ट ग्रामारखौ मिसनारिफोरा लिरग्रोदों आरो बेखौ मिसनारिफोरनि मोनसे क्लास लाबोखादोंमोन बावैसो बावथाराखै नोंथांमोना जायफ्रा नायदों नुनो हागोन नाथाय बेफोरनि गासिबो फैजोबा नाथाय ग्रामार सेक्सन हिसाबै ग्रामाराव नैबेखौ सोफानाय जादों आरो बेयाव फैयाबाथ' मोजां खोथा नाथाय फैबाय बायोबा होननाय जादों
गाहायनि बबेया होनजाब सोदोबनो होनजाब सोदोब आरो दाजाब सोदोब जोंनाव दङमोन। होनजाब सोदोबा मामोन? होनजाब सोदोबा जोंनिया मा मोनसे बाथ्राखौनो आरोबाव खनसे होनफिननो आरो गले गले जावले जावले बाहायनाय जानांगौमोन। अब्ला जों नुबाय मा मोनसे बाथ्रायानो जावले जावले जानाया नैबे अप्सन ग'आव जादों ज्राव ज्राव। अब्ला बेनोमोन ज्राव ज्राव सासु मासु बाज्रेद बाथेद गोथां गोब्रामाव उननि सोदोबाव मा माखासे हांखोफोरनि सोलाय सोल' जालांदों। बेफोरखौ मा बुङोमोन जोंना दाजाब सोदोब। बेखायनो गाहायाव सोंफिनबावदों नों गाहायनि बबेया दाजाब सोदोब होनदों। जुग जुग बेथ' नङा। पिउ पिउ बेबो नङा। मोनसेयानो जाफिनगासिनो दं रिपिट। रिउ रिउ बेबो नङा। नाय अब्ला नैबे गलाय गथाय दङ। गलाया ओरै गलाय गलाय जानांगौमोन नाथाय गलायनि उनना गथाय जाहैदों। ओंखायनो बियो दाजाब सोदोब। दा बे मोननैखौ क्लियार जाबाय गोसोखांफिनबाय नोंथांमोनहा अब्ला खनसेनो हायो बेखौ जेबो नङा। बर' रावआव हांखोखौ थिसनदों होनदों। देबनागिरि हांखो स्क्रिप्टखौ जोङो लाबोबाय नाथाय जोङो बर' रावआव सुरखौ बोनो थाखाय दिन्थिनो थाखाय जोंनाव हांखोनि गोनो गोथो जानानै हांखो माखौ लागोन माखौ लाया होननानै सानबाय थादोंमोन। मानोना हिन्दीयाव लिरोबाबो बिथांमोना अ'सो सुरबोयो। आप क बेबायदि होनगोन क अ'आवसो थाङो होनदों जाया। दा बेखायनो हिन्दीनि खौ लाबोनोबो बयबो गोनो गोथो जादों होनदों। खौ लाबोबा हिन्दीखौ फरायनायाव सुर जायो जेरै बिदिनो जागोन होननानै। बेखौ आं बुंनाय नङा रावखान्थिगिरिफ्रा लिरनानै गालांनाय बाथ्रा। दा बेयाव अब्ला सोर लाबोदों होनदों नायदो कमल कुमार लाबोदों मधुराम बर' महिनी महन धजेन ब्रह्म होनदों। बबे सासेया सोर नैबेखौ लादो बेखौ लानांगौ होननानै बिथांनि एक्सेप्ट जादों होनदों। गुबुन गुबुन हांखो लाबोदोंमोन नाथाय बिथाङा एक्सेप्ट जादों होनदों। दा जाबाय धजेन ब्रह्म बिथांनिया। गाहायनि बबेया बर' रावखौ रावसायाव बाहागो राननायनि बाहागो नङा होनदों। हथात बर' रावखौ मोनथाम रावसायाव रानलांदों राव बिगियानगिरिफ्रा एबा रावखान्थिगिरिफ्रा। दा बेनिनो जोंना मोनसेया स्टेन्डार्ड लेंगुवेज जाबाय जायखौ जोङो क'क्राझार ओनसोलनि होननानै बुंनाय जायो। नाथाय क'क्राझार ओनसोलनि होननानै अपसनाव नागिरनानै मोननाय नङा नोंथांमोनहा। मानोना क'क्राझार ओनसोलनि रावसा होननानै बुंनाय जाया। दा बेयाव बबेया नङा होनदों मोनथामा राइट जागोन मोनसेया गोरोन्थि जागोन। सोनाबारि बर' रावसा सानजायारि बर' रावसा हावलियारि बर' रावसा दैखंखोलारि बर' रावसा होनदों। दा बबे मोनसेया गोरोन्थि सायख'नांगोन। सायख'दो नोंथांमोनहा गोरोन्थिया जाहैबाय हावलि ओनसोलनि बर' रावसा। हावलि ओनसोलनि बर' रावसाया डिफारेन्ट नाथाय बेखौ रावसायाव बाहागो राननाय जायाखै। बेखौ सानजायारि बर' रावसायाव खोख्लैफानाय जादों। जेरैजाय होमबा जोंना सोनाबारि बर' रावसा बेखौनो स्टेन्डार्ड लेंगुवेज बाहायनाय जादों। सानजायारि बर' रावसा बे आलादा आरो दैखंखोलारि बर' रावसा बेयो गवालपारा साइडनि जाहैबाय बिथांमोननि। नैबे हावलि ओनसोलनि बर' रावसाया बर' रावसायाव बाहागो राननायनि बाहागो नङा। मोनथामल' रानदों जिहेतु। 10 नाम्बार लास्ट बर' राजा कसारि राजाफोरा हथात कसारि राजाफोरा मोदाय हांखो एबा देवदाय हांखो बाहायलांदोंमोन होनदों। देवदाय हांखो देवदाय स्क्रिप्ट गावसिनि लंथाइफोराव अन्थाइ खाम्फाफोराव। दा बेखौ सोर बिथाङा मख'नानै गालांदों होनदों बर'आ स्क्रिप्ट दंखायोमोन होननानै बेबायदि सोर बुंलांदोंमोन होनदों मोदाय हांखो एबा देवदाय हांखो बाहायदों होननानै। महिनी महन मधुराम बर' बिष्णु प्रसाद राभा आरो रेभारेन्ड सिडनी एन्डेल। बेखौ सिगांनि क्लासावबो आं होखांबाय मोनसे हांखो हाला जायफोर लादोंमोन बेयाव होनाय जादोंमोन। अब्ला बेयाव जोङो नुबाय अपसना बिष्णु प्रसाद राभा। आरो बेखौबो बबे बिजाबाव मोन्दों बेखौबो आं मधुराम बर'नि बर' रावखान्थियावबो मख'दों आरो गुबुन गुबुनावबो दङ आं बेखौ आगोलावबो खिन्थाखादों। दा बे मोनसे आं हारसिं होननाय नङा बेफोर खोथाफ्रा। बेबायदि फैबाय बायोबा बेखिनिफ्राय नोंथांमोनहा मोननो हानाय बायदि होबाय आरो आइडिया मोननो हानाय बायदि जाहैबाय। अब्ला बेखिनि एसेनोसै सिगांनिफोरखौबो नायफिननानै गोसोआव लाफिनदो जाहाथे रिपिट जायो। मानो होनबा जों मिथिखाबाय साननानै थाबाबो थाया रिपिट खालामफिनबाय थायोबा बयनिबो मोजां नोंनिबो आंनिबो बयबो हायो आरो होमबासो हायो। बेखायनो जावले जावले होननाय बाथ्राया गोनां आरो। दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।